गुवाहाटी मोनफैबाय जोङो दायो गुवाहाटी एयारपर्ट मोजाङै मोजां मोनफैबाय आरो ना माला न' मोनहैयो माला न'नि ओंखाम मोनजाहैयो एबार दाथ' मोनाबाय नालाय जोङो गुवाहाटीयावनो थानांसिगोन आरो ना दिनैहाय माबे एटु कि कत चिकेन चिकेन जा जेबो नङा बयलार जोङो गुवाहाटी मोनफैबाय दाथ' गामियाव थांफिननो हाला नालाय दायो जोङो न'खरसे मामि आरो मामा मोननियाव हाबफैदों आरो ना सानसेनि थाखाय गाबोन अखानायै सोरांबानो थांसिगोन आरो ना थ' दा ओंखाम जानोसै मा संखो नै टमेट' सालाद फान्थाव फ्राय गेजेरनिखौ बोखानो जाबावबायसो आं दाउदै दालि ओमफ्राय चिकेनजों आलु ओमफ्राय नैबे माबा मटर आलु ना राजमा जोङो दायो ओंखारबाय आरो ना न'आव थांनोसै गुवाहाटीयाव हरसे थाबाय ओमफ्राय माबायावबाथ' मा होनो गवायावबाथ' जि सान्दुं माने बिराद गरम जायो नालाय गुवाहाटीयाव एकदम थान्दा थांनोसै बिराद एसे गोबावैनो जेनेबा ज' थाबाय ज' जाबाय ज' बेरायबाय नालाय ओमफ्राय न'आव हारसिं थाहैनो बोरैबा मोनगोन ना आङो ओंखायनो नानिखौ लाफाबाय आरो ना आङो गुवाहाटीनि दा बिसिना स्कुलबो बन्द' नालाय बेखौ लांफाथ'नोसै आङो साननैसोनि थाखाय आङो थाहैनो बोरैबा मोनगोन साननानै लेंबाय आरो ना आङो ओमफ्राय दा जोङो गारि नेगासिनो दङ गारियानो फैथ'वाखै दायो न'आव मोनफैबाय आरो ना गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय माने मा होनो बिराद गोबाव थाना फैनाय बायदि मोनदों आरो ना न'खौनो एकदम असिना मोनलायदों आरो ना बोरैबा असिना मोनलायदों ड्रेस गानस्लायनानै लाग्रोबाय ओमफ्राय दाना जिफोरखौ एसे दहननानै दोननोसै बिरादनो लाइ ओंख्रि लाफा ओंख्रि जानो लुगैनानै क्लाब जाथारबाय दा मा संगोन मिथिला दा मोनजायाबाबो गाबोन जाथारगोन आं ओरैबायदि रायलायबोगासिनो जोङो लोगोजों आंजों माने मैया फ्लाइटआव फैनाय समावबो लोगोआबो रायखांगासिनो न'आव थांस्लाबमोनि लाफा जाहैनांसिगोन होननानै ओमफ्राय आंबो होनबोगासिनो आंबो लाइ जागोन आंथ' बिराद लाइ मोजां मोनो नालाय दा नायनोसै मा सङो ना लाबोदों नाखौ माजों संनाय जायो दिनैसो न'नि ओंखाम लोगोफोर आयौ मैनानि मोखांखौ नुवाखै नायलाय गोजांदो नै सुइटारबो गानदो जिबो जोमदो माबा मा होनो आंथ' बिराद सानबोदोंमोन लामा लाइ लाफा जागोन थिगसे होननानै ओमफ्राय गैया गाबोन जानोसै आङो दिनै माबा दालि ओमफ्राय ना एवनाय जानोसै हेपि मागो दमासि बयनिसिमबो आरो लोगोसेनो गोजोन फुंबिलि ओमफ्रायो नै दायो मैया मोनफैबाय नालाय जोङो ओमफ्राय दा मोनफैनायाथ' दाखालिनो मोनफैदों गुवाहाटीयाव ओमफ्राय मैया गुवाहाटीयाव हरसे थानानै मैया न'आव फैबाय ओमफ्राय नै दिनैहाय दा न' लिरनांगौनो न' लिरनो खोन्थादों आइया साहा लोंनानै लाग्रोनोसै साहा फुदुंगासिनो नै बिथिंजा ओमफ्राय दाथ' मागोनि सोर मा जाखो जोंहाथ' सौरायल' एवदों फिथाखौथ' आं मैया गुवाहाटीयाव मोनजाबोबाय नानि मोना सावदोंमोन ओमफ्राय जोंहा दा बेलासियालागैसो सावगोन खोमा खिन्थु सौरायखौ एवबाय आरो ना सौरायखौ बाबाया बिराद मोजां मोनो नालाय सौरायखौ एवखाबाय आरो जोंहा नै एव सोना दोनदों जाबाय थानो मा होनो बेखौ बेयो खोथौ होनग्राया जाबाथाय बुट गोराना ओमफ्राय बादाम बुट गोरान सबाय ओमफ्राय सिबिं बादाम बेफोरखौ होफाजोबदों आरो ना जानोसै जोङो मैनाजों आंजों न'बो लिरबावनांगौसो जोंहा ओरैबायदि खामानि आयौ इसिंखौल' लिरगोन आं गासिखौबो लिर होन्दोंमोन मेंनानै थैथारगोन आं गासिखौबो लिरनांगौबा जि गुसु आयौ माबाया हाया सेन्देल खुनोनो हाया
बयलारजों लाइ गुदुं गुदुं सामब्राम एसे लाबाय दालि संगासिनो मोनथ'वाखै हाला नेनो दे अ जानोसै संख्रिया मैना टेस्टि जादों जागोन दे नांगौबा लागोन दा Udah datang aja kok. Datang. Saya gusu जाजोब्बाय. ओइलाय लाबबायानो आं दहायनो लाबना दोनदो. ओइलाय सौरायखौबो लाबबाय. मोनसोगारदो नामा बानलुआ? दाखालि आङो आसार बानायनो नागिरनायावबा मोनाखैमोन साला. इसेल' मोनबाय. सां नै गोबाङैनो बुरजायैनो मोनबाय हिदना भिनिक लय जाबा खुजाते बिसि नासिले अकमान तुके करि लय गिसुमै मा थेमा फिसायाव सोनायानो बुगाजोबनानै थेमासि जाना दङ दा बानलुआ नावमाननानो दालाय आं काजु बादामनि थेमायाव सोनानै लाङाखैमोन बानलु आसारखौ बुगाजोबनानै काजु बादाम थेमासि जाबाय बानलुआ इयाव मोननानै गवा मोननानै अ नावमानल' जादोंमोन ना